Baloch Liberation Army guarantees you. बहुत बहुत धन्यवाद। তিনি দিনত তিনিটাকৈ ডাঙৰ ভূমিকম্পই জোকাৰিছে শত্ৰু দেশ পাকিস্তানক। এনডিবিয়া বিৰাট মানে টেনশনাव दङ मानो যুদ্ধ শেষ আৰু এতিয়া প্ৰকৃতিৰ ৰুখত পৰিছে চিৰবৈৰী পাকিস্তান ইটোৰ পাছত ইটো ভূমিকম্পৰ ফলত भारत के साथ जारी जंग में हम पीछे हट रहे हैं। অনেক বিপদ দেখা দিছে পাকিস্তানত এতিয়া প্ৰকৃতিৰ ৰুখত পৰিছে চিৰবৈৰী পাকিস্তান ইটোৰ পাছত ইটো ভূমিকম্পৰ ফলত পাকিস্তানত হাহাকাৰ रुलिं पार्टीनिफ्राय बा इउपिपिएल सरकारनिफ्राय बिसनो सुद आसल बिसिबां होफिनखो ना होफिननो रोंदिया। पाकिस्तान बिल्कुल अनरिलायबल है। मैसेज हमारी आर्म्ड फोर्सेस के स्ट्रेंथ का है। राजुआ बाबै बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों निमाहा बिनांगौ। स्किम मोनसे हरनोसै बेनिफ्राय मा गोलैगोन बोसोरनैजों 20,000 30,000 बिथांमोनहाबो गोजोनाखै। दा दिनै आं बेखौ बुंबावगोन मार डालना ये आतंक का बहुत विभत्स चेहरा था। दिनै गाबोननि गेजेरावनो बिथांमोना राजुआ बाबै बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों निमाहा बिनांगौ। एक सांप को विश्वास करने के पहले एक वेश्या का विश्वास करो, वेश्या का विश्वास करने के पहले एक पाकिस्तानी का विश्वास करो। Motive of our attack was very clear. It was a simple and clear message to China and Pakistan to withdraw immediately from Balochistan. আজি দুই ডিজিএমৰ দ্বিতীয় পৰ্যায়ৰ আলোচনা আছে আৰু আজি গোটেই বিশ্বৰ দৃষ্টি নিবদ্ধ থাকিব, গোটেই সমগ্ৰ দেশবাসীৰ দৃষ্টি আজি নিবদ্ধ থাকিব। আজি ভাৰত পাকিস্তানৰ দুই ডিজিএমৰ বৈঠক আছে। ब्रह्मोस सिर्फ एक हथियार नहीं है बल्कि यह अपने आप में एक मैसेज है। मैसेज हमारी आर्म्ड फोर्सेस के स्ट्रेंथ का है। मैसेज दुश्मन के प्रति हमारी डेटरेंस का है। फियर है नो प्लेस, ओनली स्ट्रेंथ रेस्पेक्ट्स स्ट्रेंथ। साथियों, जहां तक ब्रह्मोस का प्रश्न है तो आप सभी यह जानते हैं कि ब्रह्मोस दुनिया के सबसे तेज सुपरसोनिक क्रूज मिसाइल्स में से एक है। ब्रह्मोस सिर्फ एक हथियार नहीं है बल्कि यह अपने आप में एक मैसेज है। मैसेज हमारी आर्म्ड फोर्सेस के स्ट्रेंथ का है। मैसेज दुश्मन के प्रति हमारी डेटरेंस का है, प्रतिरोधक क्षमता का है। मैसेज हमारी बॉर्डर्स की सेफ गार्डिंग के हमारी प्रतिबद्धता का है। साथियों, पोखरण परमाणु परीक्षण में महत्वपूर्ण योगदान देने वाले मिसाइल मैन और हमारे पूर्व राष्ट्रपति डॉक्टर APJ अब्दुल कलाम ने यह कहा भी था कि अनलेस इंडिया स्टैंड्स अप टू द वर्ल्ड, नो वन विल रेस्पेक्ट अस इन दिस वर्ल्ड। फियर है नो प्लेस, ओनली स्ट्रेंथ रेस्पेक्ट्स स्ट्रेंथ। अर्थात दुनिया कमजोरों का नहीं बल्कि शक्तिशाली का सम्मान करती है। उनका विजन था कि हमें अपनी ताकत को और मजबूत करना होगा। जब तक कोई देश ताकतवर नहीं होगा, दुनिया उसका सम्मान नहीं करेगी। आज भारत दुनिया के सबसे शक्तिशाली राष्ट्रों में से एक है। हम लगातार अपनी ताकत और बढ़ा रहे हैं और मैं समझता हूं कि आज जो फैसिलिटी सेंटर शुरू हो रहा है यह भारत की शक्ति को और मजबूत करने में सहायक होगी। साथियों, यह केवल एक फैक्ट्री का उद्घाटन भर नहीं है बल्कि मैं समझता हूं कि रक्षा क्षेत्र में भारत की आत्मनिर्भरता की दिशा में एक बहुत बड़ा कदम है। उत्तर प्रदेश डिफेंस इंडस्ट्रियल कॉरिडोर बनने के पश्चात उत्तर प्रदेश के इंडस्ट्रियल डेवलपमेंट का एक नए सिरे से श्री गणेश हो चुका है। इस डिफेंस कॉरिडोर में अब तक कुल 180 के लगभग MOUs साइन किए जा चुके हैं, जिसमें 34,000 करोड़ रुपए का इन्वेस्टमेंट प्रपोज्ड है। आपको यह जानकर खुशी होगी कि अभी तक इस कॉरिडोर में 4,000 करोड़ रुपए का इन्वेस्टमेंट किया भी जा चुका है। साथियों, टेक्नोलॉजी डे के दिन इस हाई टेक्नोलॉजी प्लेटफॉर्म फैसिलिटी को इनागुरेट करना अपने आप में एक लैंडमार्क डे है, परंतु इसके साथ साथ यह भारत की नई इनोवेटिव एनर्जी को भी दिखाता है, जिसको हमने पिछले कुछ सालों में गति देने का प्रयास किया है। हम सब जानते हैं इस समय टेक्नोलॉजी के क्षेत्र में, खासकर क्रिटिकल हाई एंड फ्रंटियर टेक्नोलॉजी के क्षेत्र में बड़ी तेजी से बदलाव आ रहा है। चाहे सिविल सेक्टर हो या डिफेंस सेक्टर, आज रोज नई नई टेक्नोलॉजी सभी प्रकार के प्रोडक्ट्स या सर्विसेज में क्रांतिकारी परिवर्तन। Sent another hotline message to my counterpart highlighting these violations of the understanding between the DGMOs on the 10th of May and our firm and clear intent to respond to these fiercely and punitively if repeated tonight, subsequently or later. In this regard, I must inform all of you that the Chief of Army Staff has earlier today conducted a security review and has granted full authority to our Army commanders for counter actions in the kinetic domain in case of any violation by Pakistan.
আৰু পাকিস্তানৰ বহু যুদ্ধ বিমান ধ্বংস কৰিছে ভাৰতে পাকিস্তানৰ 3টাকৈ এয়াৰ বেছ ধ্বংস কৰা হৈছে 7টা এয়াৰ ফিল্ডত কৰা হৈছে ভয়ংকৰ আক্ৰমণ এয়া প্ৰত্যাক্ৰমণ আচলতে ভাৰতৰ যেহেতু পাকিস্তানে বাৰে বাৰে উচতাইছে ডিজিএমৰ সংবাদ মেলত এইখিনি তথ্য সম্পূৰ্ণকৈ প্ৰকাশ কৰা হৈছে Operation Sindoor was conceptualized with a clear military aim to punish the perpetrators and planners of terror and to destroy their terror infrastructure. What I do not state here, of course, is the often stated determination of India and its intolerance to terror. It set into motion a very diligent and microscopic scarring of the terror landscape across the borders and the identification of terror camps and training sites. The locations that emerged were numerous, but as we deliberated more, we realized that some of these terror hubs were now bereft of any presence and had preemptively been vacated, fearing retribution from us. There was also a term of reference and our own binding, self-imposed restriction to target only terrorists and thus prevent collateral damage. There were 9 camps that you are now all familiar with, which were confirmed by our various intelligence agencies to be inhabited. Some of these were in POJK, while there were others that were located in the Punjab province in Pakistan. Nefarious places such as Muridke, the hub center of the Lashkar-e-Taiba, has over the years bred infamous characters such as Ajmal Kasab and the likes of David Headley. What followed was a careful scrutiny of each of these sinister locations, their layout, configuration, even the type of construction in each structure, and the terrain obtained around these. This was with an obvious intent to deduce and identify the exact vector that was required for their neutralization, as also the eyes in the sky that we would send up to ensure that we brought back evidence that we had indeed targeted what we set out to. আৰু আন্তঃৰাষ্ট্ৰীয় অসামৰিক বিমানকো ঢাল হিচাপে লৈছিলে পাকিস্তানে সেইখিনি কথা বাৰে বাৰে পাকিস্তানৰ এই যে এক টেকটিক সে বাৰে বাৰে উদঙাইছে ভাৰতে পশ্চিম ভাৰতৰ বায়ুসেনাৰ ঘাটিত আক্ৰমণৰ চেষ্টা পাকিস্তানৰ সকলো আক্ৰমণৰ চেষ্টাক প্ৰতিহত কৰিছে ভাৰতে সুন্দৰকৈ ভাৰতৰ এয়াৰ ষ্ট্ৰাইকত ৩৫ৰ পৰা ৪০ পা সেনা নিহত হোৱাৰ তথ্য আহিছে আমাৰ কাম আক্ৰমণ কৰা মৃতদেহ গণাটো নহয় মন্তব্য ডিজিএমৰ সংবাদ মেলত We carefully selected the targets, and out of the 9 selected targets, the target systems that were given to the Indian Air Force were the notorious training camps at Bhavalpur and Muridke, these being further from the international boundary. Through critical target system analysis, we analyzed what was to be done to annihilate these targets and plan to engage these targets with precision air-to-surface guided munitions so as to avoid collateral damage. The modalities of planning process I will not go through at this instant. However, what I would like to show you is the results that we achieved through our targeted air strikes. In the evening of 7th of May, we were saturated with a raid of Pakistani unmanned aerial vehicles and small drones. And these came in waves in our civilian areas, over our military installations, and all of them were successfully intercepted. Few of them did manage to land. However, there was not much damage that they did. And we have our robust counter-US hard kill and soft kill systems, which did the job. However, the difference here was that we had targeted the terrorists. The adversary now has targeted our civilians and the military infrastructure. So it had to be responded to. So in a quick and calibrated response, that very night, we struck their radar installations at Lahore and close to Gujranwala, the LYT installation, to indicate to him that we are ready, yet we do not want to escalate. Our fight was with the terrorists and not with the Pakistani military establishment.
আৰু সীমান্তত ভাৰতৰ প্ৰত্যাক্ৰমণত নিহত বহু পাক সেনা সীমান্তত প্ৰায় 40 জন পাক সেনা নিহত হৈছে এই তথ্য প্ৰদান কৰিছে এইখন সংবাদমেলতেই As part of this escalation control mechanism, the application of force by the Navy was planned in a synchronized manner in coordination with the Army and Air Force, the highlight being teams from the three services working closely in an integrated manner. Along with the kinetic actions by the Indian Army and Indian Air Force, the overwhelming operational edge of Indian Navy at sea contributed towards Pakistan's urgent request for a ceasefire yesterday. As we speak, Indian Navy remains deployed at sea in a credible deterrent posture to respond decisively to any inimical action by Pakistan or Pakistan-based terrorists. दा बेनिखायनो जोङो नैबे समाव जोङो बिथांमोनखौ खावलायदों खम समनि गेजेरावनो दिनै गाबोननि गेजेरावनो बिथांमोना राजुआ बाबै बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों निमाहा बिनांगौ आरो निमाहा बिखांनायनि उनाव जों बुंदों जे बिपिएफ हानजानि जाय बिथांमोननि सायाव जिथु केस होबाय बे केसखौ जाहाथे उइथड्र खालामना लायो मानोना जों साफ्रोमबो बर' फिसा खावलायनो लुबैदों जाहाथे बिथांमोनखौ जोङो निमाहा बिनो होदों बिथांमोना इमिडिएट निमाहा बिनांगौ आरो नोंथांमोनाबो निमाहा बिखांनायनि उनाव जाहाथे केसखौ जाहाथे उइथड्र खालामो बेखौ खावलायबाय बावैसो सान सिगां बर'नि मोनसे निउज चेनेल बड'लेण्ड बुब्लिया जोंनि आगुनि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि सायाव मोनसे फट' इमेज होनानै बिथांमोना मोनसे आरजाथावै बाथ्रा लिरदोंमोन बिथाङा जेब्ला देहा फाहामसालियाव दङमोन होननानै खोनादों जोङो आरो बै समाव बिथांमोना मोनसे फट' पस्ट होदोंमोन जाय फट' पस्टखौ लानानै गोबां रिएक्शन जादों आरो बेखौ लानानै बिपिएफ राजखान्थि हानजानि दैदेनगिरिफ्रा केस एबा एफआईआर होनायखौ जोङो खौरां बिजोङाव मोन्दों दा बाथ्राया जाबाय मा दिनैहाय जोङो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि मोनसे हरखाब मावफुं मेल जोङो हांख्रायनाय जादोंमोन आरो बड'लेण्ड बुब्लिनि जि आथिखालाव सोलिबाय थानाय जि जाथाय बेखौ लानानै जोङो गुवारै सावरायनाय जादों आरो बे गुवारै सावरायनायाव जोङो गासैबो जोंनि चेनेलनि बिगोमा चेनेलनि चिफ एडिटर आरो माखासे जोंनि बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि बिबानगिरि बिथांमोना जोङो जयै सावरायनानै बड'लेण्ड बुब्लिया हाग्रामा महिलारिनि सायाव जि मोनसे फट' पस्ट होदोंमोन जे बिथाङा देहा फाहामसालियाव थानाय बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों आरो इयुनाव बेबायदिहाय सोरबा सुबुं एबा सोरबा हानजा बा आफादनि सायाव बेबायदि आरजाथावै बाथ्रा बुंनायनिफ्राय एबा निउस खालामनायनिफ्राय बिथांमोनखौ जोङो गोजानाव थानो होदों आरो इयुन समाव जुदि बेबायदि माबाफोर बेबायदि आरजाथावै बाथ्रा बुङोब्ला एबा बेबायदि आरजाथावै बाथ्रानि गेजेरजों जुदि माबा मोनसे रिएक्शन एबा जोंनियाव माबाफोर कमप्लेन फैयोब्ला बिथांमोननि सायाव जोङो गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंदों आरो दिनैनि मेलाव जोङो गासैबो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो थांखि लादों आरो बिथांमोनखौ जोङो बे थांखिनि गेजेरजों बिथांमोननो थांखि दैथायहरदों आरो बिथांमोनजों जों सावरायनानै बिथांमोनखौ बुंदों जे खम समनि गेजेरावनो बे निउसखौ लानानै बिथांमोना निमाहा बिनांगौ आरो बिथांमोना प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों हाग्रामा महिलारिनि सायाव जि फट' पस्ट होबाय बेखौ लानानै बिथांमोना निमाहा बिनांगौ होननानै दिनै जोङो जोंनि जे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्टनि मावफुं मेलाव जोङो बे बिथांखिखौ जोङो आजावदों आरो बिथांमोनजों सावरायदों बेनि उनाव जोङो बेखौबो जोङो थांखि आजावदों जे जिहेतु बिथांमोना गोरोन्थि मावदों नाथाय गोरोन्थिखौ जोङो निमाहा होनोबो रोंनांगोन आरो बिथांमोनखौ जोङो बुंदों जिहेतु आरो बिथांमोना निमाहा बिखांनायनि उनाव एबा निमाहा बियोब्ला जों सानदों आरो जों सावरायलायनाय जादों जे बिथांमोननि सायाव जिथु केस होदों बे केसफोरखौ जाहाथे बिपिएफ हानजानि दैदेनगिरि बिथांमोना गावनि बर' फिसा होनानै जाहाथे उइथड्र खालामो आरो बोखांनानै लायो आरो बिथांमोनखौ जाहाथे निउस बिजोङाव मोजाङै खामानि मावलांनो थाखाय बिथांमोनखौ थुलुंगा होयो बेखौ जोङो जोंनि दिनैनि जि मेलनि गेजेरजों जों खावलायदों मानोना जों बयबो मिथिगौ जे नेशनेल निउस चेनेलफ्रावबो बा एसामिस चेनेल बा गुबुन गुबुन रिजनेल चेनेलफ्रावबो जों नुदों बा पेपारफ्रावबो जों नुयो एफा एनै बेबायदि गोरोन्थिया जायो नाथाय गोरोन्थिखौ बिथांमोना सुद्रायनानै होयो जे बे गोरोन्थि जादों बेखौ बिथांमोना मावनाङा होननानै दा बेनिखायनो गिदिर गिदिर चेनेलफोरा गोरोन्थि मावोब्लानो जे जोंबो गोरोन्थि मावनांगौ जोंनिया गोरोन्थि जानांगौ बिदि नङा दा बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बिथांमोननि जे एडिटर बे एडिटरा बेखौ एडिट खालामनायाव गोरोन्थि खालामदों होननानै बुंदों मानोना सानसेयावनो 50-60टा निउस जेब्ला एडिटिं खालामनो गोनां जायो आरो बेखौ एडिटरफ्रा एखमबा नायनायाव खारन गंसे मबाइलावनो गासैबो निउसखौ
एडिट खालामनायखौ नायनो गोनां जायो बेवहाय एफा एनै हयथ' गोरोन्थिया थालांनो हागौ बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों दा बेनिखायनो जोङो नैबे समाव जोङो बिथांमोनखौ खावलायदों खम समनि गेजेरावनो दिनै गाबोननि गेजेरावनो बिथांमोना राजुवा भाबै बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों निमाहा बिनांगौ आरो निमाहा बिखांनायनि उनाव जों बुंदों जे बिपिएफ हानजानि जाय बिथांमोननि सायाव जिथु केस होबाय बे केसखौ जाहाथे उइथड्र खालामना लायो मानोना जों साफ्रोमबो बर' फिसा जोंनि न'खरावबो बिपिएफ हानजा दङ जोंनि न'खरावबो गुबुन हानजानि मानसि दङ बिथांमोननि रिलेटिभ जोंनि रिलेटिभआबो माने बिपिएफ हानजायाव दङ बा बिपिएफ हानजायाव दङ जों साफ्रोमबो बर' फिसा हिसाबै राजखान्थिखौ लानानै जोङो राजखान्थि गेले नाथाय जोङो माखासे फिसा फिसा बाथ्राफोरखौ लानानै जोंनि गेजेराव जाहाथे एना एनि जाया आरो जोंबो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना जाहाथे बायदिसिना बिथिं राजखान्थि समाजखान्थि बा हारिमु बिथिं बा जोंनि समाज बिथिं बायदिसिना बिथिङाव जाहाथे मोजाङै खामानि मावनायाव बयबो रायजो राजाया जोंखौ जाहाथे हेफाजाब होयो आरो जोंबो बयबो राजखान्थि हान्जा जोंनि समाजनि मोजांनि थाखाय अरायसम खामानि मावलांनो थाखाय जोङो अरायसम नाजाबाय थादों नाथाय एखमबा माबा मोनसे मिस्टेक जायो आरो बे मिस्टेकखौ जाहाथे नोंथांमोना आसि दिन्थिनानै होयो बेनि थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ बा गुबुन गुबुन हान्जानि दोलोनि बिबानगिरि नोंथांमोनखौ बे समाव जोङो गुरै खावलायबाय आरो बेनि सिगाङावबो जों बुंदों जे माबाफोर जुदि गोरोन्थि नुयोब्ला नोंथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालाम डाइरेक्टनो नोंथांमोना बुंहर आरो बुंहरनानै नोंथांमोना बेखौ सुद्रायनायनि मोनसे राहा खालामनांगौ होननानै बुं आरो बिथांमोना सुद्रायजायाबा बा जों जुदि सुद्रायजायाबा जों जुदि जोंनि गेना गेरेन्थिखौ जों जुदि मानिनानै लायाब्ला बै समाव नोंथांमोना जोंखौ जा पानिशमेन्ट होनो गोसो दङ जा एक्सन लानो गोसो दङ जा थांखि लानो गोसो दङ बे थांखिखौ नोंथांमोना लानो हागोन आरो बेनिखायनो नैबे समाव खावलायनो लुबैदों जाहाथे बिथांमोनखौ जोङो निमाहा बिनो होदों बिथांमोना इमिडियेट माने निमाहा बिनांगौ आरो नोंथांमोनाबो निमाहा बिखांनायनि उनाव जाहाथे केसखौ जाहाथे उइथड्र खालामो बेखौ खावलायबाय बेखौ खावलायनानैनो दिनैनि जि नैबे आंनि मावफुं मेलाव जे जोङो सिद्धान्त लादों थांखि लादों बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय गोजोन्थों होगोन मानो होनबा मोननाय मोनैखौ आंसो मिथिगौ अनलि कर्टखौल' एसे हेफाजाब होनाय जादोंमोन बिथांमोनहा दा बेखौथ' आं नङाखौ होननानै बुंखाया नाथाय एप्रिलनि 14 थारिखआव आं गाखोनानै 15 थारिखआव कर्ट दंमोन बेयाव थांगोननानै फै होननानै बुंदोंमोन थांगोननानै फै होननायनि बेलायावहाय दिनै आङो डेटखौ आं बावबाय मानाव गेदेर लरेन्स इस्लारि सानजा क'क्राझारनि एमएलए बिथांनिसिम आं थांदोंमोन दाना थांनायनि बेलायाव बिथांखौ लोगो हमहैनायावहाय बिथाङा आंखौ बुंदोंमोन बुजायनांगौ दङ नोंखौ होननानै नाथाय बिनि गेजेराव सानैसो खाबुफुलानफ्रा ओरैबायदि बाथ्रा बुंबाय ओमफ्राय एमएलएआबो बिजि जाबाय बिजि जानानै गुबुनाव थांबाय दाना होमबा आंनि एमएलएनिसिम थांनायनि उद्देश्यआ मा ना बैसोर खाबुफुलान सानैनि दारैसो थांदोंमोन ना एमएलएनि थाखाय थांदोंमोन दा बे हिसाबैनो आङो रिजेन होनानै आं ओंखारदों दा बेखौनो आं खेंफोरथि होगोन 10 लाख 15 लाख 20 लाखसो मोनबाय बियो होननानै सावरायसोगारोमोन मानसिफ्रा दा बिनि ल'आव फैदों दा बेखौनो आङो दिनैनि दिनाव खेंफोरथि होनो हागोन आं रिजेन होनायजों लोगोसे खोथा होनाय नांगौब्ला इउपिपिएल हाब आरो खोथा होनाय नाङाब्ला जेनाखि एक्स एनडिएबिनि जेनाखि पलिटिकेल पार्टी जोनोम जानाय एपिबि होननानै बुङो बेयो एनडिएबिआ जाहैबाय गोदोनिफ्रायनो जाथि हारिनि थाखाय नांबोनाय मावबोनाय दा बेयावहाय सापर्ट खालामनाया मोजां जागोन होननानै आं सानो आरो जाहाथे माने जेसेबांनाखि एनडिएबिआ पलिटिकेल पार्टीयाव हाबाखै माने आं बेखौ दिनै क्लियारलि खेंफोरथिखौ होगोन मानो होनबा सोरबा इउपिपिएल दङ सोरबा बिपिएफ दङ सोरबा बिजेपि दङ सोरबा कंग्रेस दङ नाथाय गावनि आलादा मोनसे पलिटिकेल पार्टी गैयामोन बे हिसाबै दाउसा मावरिया जानानै सिंजों माने दाउसा मावरिया जानानै एब्रेनानै गावबा गाव माने गुबुन गुबुन माने पलिटिकेल पार्टीयाव एंगेज जादों नाथाय स्पष्टखौ आं दिनै बुंगोन जाय एनडिएबिआ गोदोनिफ्रायनो जेरैबायदि गुबुन गुबुन मोनफ्रोमबो गामियाव आरो मोनफ्रोमबो न'खराव एनडिएबिआ जानानै फैनाय दङ मानो होनबा जानानै फैनाय हिसाबै बेखौ बोरै सुख'नो हागोन एनडिएबिआ नैबेखौ सार्थ नैबेखौ नोजोर होनानै दिनै एनडिएबिआ गावनो गोदाव सोराव जानानै थानाय हिसाबै बेखौ सुख'नांगौनि बा बेखौ हेफाजाब होनांगौनि बा बेखौ मदद होनांगौनि सार्थआवहाय आंबो दिनै बेखौनो खेंफोरथि होगोन गोथौयै सालिजारि खालामनानै आं बेखौ मोनदों एनडिएबिआ बिराद माने टेनसनाव दङ मानो बै न'खरखौदि रावबो जेन'बा एनडिएबि हिसाबै
माबा मोनसे सुबिदा होनो हायाखै एनडिबि हिसाबै बै न'खराव थाबोबाय जाबोबाय हुलुस तुलुस जाबाय बे न'खरनियाबो खाजाबाय बिनि थाखाय माबा मोनसे खालामनानै होनो हानायनि सुबिदाया फैयाखै दिनै आं बेखौनो बुंगोन जायहा माने एनडिबिआ दोखो दोखो नांनानै जादों सोर दा बेखौ नोजोर होनानैनो दिनै एक्स एनडिबिनिफ्राय गोदान पलिटिकल पार्टी जोनोम होनांगौ जादों आरो आं बेखौ बुंबावगोन जेसेबांनाखि दा उफाय गैयैयाव इउपिपिएल जों सापर्ट जानानै दङ बिथांमोनखौबो दिनै एकदम गोदाव सोराव खालामदों 20 जनजों 15 जनजों 25 जनजों स्किम मोनसे हरनोसैनो आं खोनानाय मथे स्किम हरनोसै जाहैदों दा बिनि गेजेरावहाय स्किम हरबाय बिटिसि इलेक्शननिफ्राय नो सिथाबबोनाय मानसिफोरनो स्किम मोनसे हरनोसै बिनिफ्राय मा गोलैगोन बोसोरनैजों 20,000 30,000 बिथांमोनहाबो गोजोनाखै दा दिनै आं बेखौ बुंबावगोन जायखौ होनना बुंदों एनडिबिनि गेजेराव सिबिआइ केसआ 6 जनमोन 6 जननि गेजेरावहाय दिनै साबाखौल' लानानै फैबाय काजलगावआव नाथाय सासेया बहा थांखो आरो बे सासेया सोरमोन दाना बेखौ बख'गोन बख'आ आंहा बेयाव मोनसे कमफ्युज दङ मोनसे साननो गोनां जानानै दङ आरो सानदों आङो बेखौ बख'गोन होननानै आं माब्लाबाबो सानाखै दिनै एनडिबिआ बै जायनि न'खराव थाबोदों जाबोदों लोंबोदों बिथांमोनखौ सापर्ट माने सरि बिथांमोनखौ सुबिदा होनो हायैनि सार्थ'आवहाय सुबिदा होनांगौनि जेनाखि सार्थ'आवहाय दिनै गोदानै मोनसे एपिबि पलिटिकल पार्टी जोनोम होनांदों बुंनो थाङोबा आङो दिनै बेखौ बुंगोन मानो होनना बुङोबा जाय एपिबिआ दिनै एक्स एनडिबिनि बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानाय आरो एक्स एनडिबिनि बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानाय हिसाबै आङो बेखौ बुंगोन साफ्रोमबो एनडिबिआ गावनिनो पलिटिकल पार्टी जोनोम जानाय हिसाबै गासिबो सापर्ट खालामजोबनायानो आंनि थाखाय मोजां होननानै आं सानगोन मानो होनबा बे गावनिनो सम्पति एक्स एनडिबिनि बे मोनसे सम्पति जेरैबादि जायफोरा खेथि मावगिरि बिथांमोन जायफोरा खेथि मावगोन बे खेथि मावगिरि बिथांमोनहाबो ओरैबादि खस्थ'जोंसो गावनि मोननांगौ फिथाइखौ लानानै दिनै खेथिखौ मावो माइ गायनायानो जा खोथिया फोनायनि सिगांनिफ्राय बेसेबां हालेवनांगौ आरो लोगोसे खोथिया फोखांनायनि उनावहाय फुयै मायै आरो हालेवनायजों लोगोसे बिनि उनाव बिराद गायनांगौ गायखांनायनि उनावसो दिनै गायखांनाय उनावबो दैनिफ्राय लानानै नायबाय थानांगोन हाग्रानिफ्राय लानानै फुना होबाय थानांगोन बानलु हाग्रानिफ्राय लानानै अब्लासो बिनि खेथिया माइ खेथिया फैगोन अब्लासो माइ खेथिया जानानै फैयोबासो मोनजागोन दा बेखायनो दा गोदान पलिटिकल गोदान पार्टी हिसाबै दिनै बे गोदान पार्टीखौ motive of our attack was very clear. It was a simple and clear message to China and Pakistan to withdraw immediately from Balochistan. This warning to China and Pakistan was also given by our leader, General Aslam Baloch, but China failed to pay heed. We once again make it clear that Gwadar and the rest of Balochistan belong to Baloch. It's our duty to protect our land and sea. Our operation Zir Pahazat. This is a continuous operation that has been initiated to safeguard the Baloch Sea from China, Pakistan and other foreign powers. China, you came here without our consent, supported our enemies, helped Pakistani military in wiping our villages, but now it's our turn. Baloch Liberation Army guarantees you that CPAC will fail miserably on Baloch land. Majid Brigade comprises of a large number of volunteers who are ready to sacrifice themselves to protect our land. A special unit in Majid Brigade has been formed particularly to attack Chinese officials and its installations in Balochistan. President Xi Jinping, you still have time to quit Balochistan, or you will witness a retaliation from Baloch sons and daughters that you will never forget. General Aslam Baloch's mission will continue. Support खालामनांगौबा आरो सरकाराव लाबोनांगौबा देरहासार खालामनांगौब्ला ओरैबायदि खस्थ' खालामग्रोनांगोन जोंना आं बेखौ बुंगोन दिनै आंबो दिनै पलिटिकेलाव आं ओंखारा नंबायमोन नाथाय आङो खुद गावनो गोसो जानानै आं सानबाय सिन्था खालामबाय आङो मोनसे बे एनडिबिनि बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानायब्ला आं मालाय मानो सिरि थानो होननानै आङो दिनै
सापर्ट जादों सापर्ट जानायजों लोगोसे ओरैबादि मोजां मोनदों ओरैबादि गोसोखौ देरगाखांनाय मोनदों मानो होनना बुंबा सरखारजों थासेयावबो सरखारनिफ्रायनो जेबो सुबिदा गैयाब्ला आं सानदोंमोन मोनसे रुलिं गभर्नमेन्ट बा रुलिं पार्टिजों फैनायजों लोगोसे दिनै आङो सिन्था खालामदोंमोन बिराद गोथौयै आङो आसा दंमोन आंनि देहानि जेंनाया सुस्रांजासिगोन होननानै नाथाय आंनि देहानि जेंनायाबो सुस्रांजायाखै दा बेखायनो बिटिसि इलेक्सना फैगासिनो फैगौ बारा गोबाव गैला मास मोनसे मास मोननैल'सै बा मोनथामल'सै दा बिनि गेजेरावनो आंनि जेंनाया सुस्रांजायाबा आरो बिनि उनाव सरकाराबा सोर फैगोन बेखौ आङो सिन्था खालामनानै ओंखारनानै दिनै आङो गावनिनो मोनसे पलिटिकेल पार्टी एनडिबिनिफ्राय जोनोम जानायजों आं एनरल जादों आरो आं बेजों लोगोसे आं खावलायगोन गासैबो माने जनजगस्ती जेसेबां दङ हारि माहारिखौ लानानैसो मोनसे एकर्डा जानाय हिसाबै जोंनि एपिबि जेनाखि एनडिबिनि बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानाय एपिबिआ रावखौबो मालाबाबो माइगाब जुजाय सानालासिनो गासैखौबो लानानैसो एकर्ड जाबायबा बे बिटिआर हालामाव बिटिआर जानायजों लोगोसे बे बिटिआर हालामनि बा बिटिसि हालामनि जेसेबां हारि माहारि जनजगस्ती बेसेबां दङ गासैखौबो माने जयैनो सुबिदा होनांगौनि सार्थआवसो जोनोम जादों आरो बे थगायनाय नङा मालाबाबो थगायनाय नङा एक्स एनडिबिआ आरो एक्स एनडिबिनि जेनाखि नांनाय समाव अखलि बर' जाथियाल' नाङाखै गुबुन जाथियाबो नांफाजोबदों मानो थाखा फैसानिफ्राय लानानै बिथांमोनाबो हेफाजाब हरजोबदोंमोन होमबा जोङो बिथांमोनखौ गारनानै जों गोजा बोरै एपिबिआव सापर्ट जानानै जोङो एपिबिआवहाय एक्स एनडिबि गोजाल' बोरै जानो जेसेबां दङ जा बे बिटिआर हालामाव मुस्लिम बाहाय हखलक मुस्लिम बाहायानो जा बा राजबंशी बाहाय जा बाङालि बाहाय हखलक मारुवारि बाहाय हखलक जेसेबांनाखि जनजगस्तीखौ लानानैसो मोनसे दिनै एपिबिआ पार्टी जोनोम जादों आरो बे पार्टी जोनोम जानायनि थांखिया जाहैबाय गासैबो बिटिआर हालामाव जेसेबांनाखि सोद्रोमाफोर दङ बेसेबांनाखि जेन'बा जनजगस्ती दङ गासैखौबो लानानैसो हेफाजाब होनो होननानै दिनै आगान सुरनाय आरो बेजों लोगोसे आङो दिनै बुंबावगोन सोरखौबा जोंना नेवसिनाय गैया सोरखौबा जोङो मुगैनाय गैया बेखायनो दलै नोगोरै गासिबो फैनानै एक्स एनडिबि नि गेजेरजों जोनोम जानाय जेनाखि एपिबि पार्टीखौ दिनै गासिबो माने सापर्ट होफैजोबो आंनो दिनै खुद मोनबाय सिङाव हाबनानै नायबा मोनो होननानै बुंबाय सिङाव हाबबाय सिङाव हाबनानै दिनै पार्टीनि इउपिपिएल पार्टीनि आं सासे लिडार बावमोन दिनै आं मानो ओंखारनांदों बेखौ सिन्था खालाम खोथा होनाय नांगौब्ला आं बेखौनो दिनैनि दिनाव स्पष्ट बुंगोन इउपिपिएलआव हाब आरो खोथा होनाय नाङालासिनो सरकार फैखांनायनि उनाव गोम मावनानै होनायखौ नांगौब्ला जोंनि बे एक्स एनडिबि नि गेजेरजों जोनोम जानाय एपिबि हान्जायाव जयेन जानायजों लोगोसे बा सापर्ट जानायजों लोगोसे फै जों रावखौबो मुगैया मावफै बयबो हान्जा बिनि फिथाइखौ जोङो सानसेब्लाबो जोङो मोनजालांगोन आरो सानसेबाबो जों मोनलांगोन जेरैबादि जोङो खोथा होगोन जेरैबादि एपिबिनि जेनाखि मानव गेदेर अनजुलि दैमारिया जे बाथ्राखौ बुंलांगोन बेजोंनो जालांगोन आरो जेनाखि एनडिबिनि बेखौ जोनोम होनाया जादों एनडिबिनि केस उइथड्र खालामनाय आरो एनडिबिखौ जेलनिफ्राय उइथड्र खालामनानै लानानै फैनाय आरो केसखौ गैया खालामनांगौनि सार्थआवहाय दिनै बे जिनिसखौ खालामदों बेसेबां होख्रावदों बेसेबां गाबख्रावदों एक्स एनडिबिनिफ्राय इउनाइटेड फरामनिफ्रायबो बेसेबां नाजादों एक्स एनडिबि इउनाइटेड फरामनिफ्रायबो नाथाय सरकारा बेखौ खोनासङाखै बेखौ कन्ट्रल खालामनो हायैनि सार्थआवहाय दिनै एक्स एनडिबि इउनाइटेड फरामनि गेजेरजों बा एक्स एनडिबिनि गेजेरजों एपिबि पलिटिकेल पार्टीया जोनोम जादों बेखायनो वेलकाम आरो बयखौबो बरायगोन बयखौबो खावलायगोन दिनै बेखौ सापर्ट होनांगौ बा बेखौ देरहा होनांगौनि थाखाय सरकाराव फैनो होगोर दिनै सरकार थासेयावनो सरकारनिफ्रायनो दिनै रिजेन होनानै ओंखारनाया बेसेबां दुखु नांथावथाव होमबा दिनै आं बेखौनो बुंगोन दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन मानो होनबा सरकार थासेयाव सरकारनिफ्राय रिजेन होनायनि उद्देश्यआ मा बेखौ आं फोरमायनांगौ गैया होननानै आं सानो बुंनायजों लोगोसेनो गासिबो मिथिखाजोबगौ होननानै आं सानो मानो गावनि समायसा बा गावनि जाथिनि थासारि बा जेसेबांनाखि बिटिआर हालामाव जाति हारि थाया मानो जनजगस्ती थाया मानो गासिनिबो जेंना समस्याखौ सुस्रांजोबजानांगौनि सार्थआवसो बयबो पलिटिकेलाव आगान सुरो नाथाय मोनसे रुलिं पार्टीजों आगान सुरनायनि बेलायावहाय आवगायनायनि बेलायावहाय बे मालाबाबो जायाखै थगायनाय बेखायनो आङो लास्ट जोबथारनायाव बुंगोन खोथा होनाय नांगौबा
दानि रुलिं गभर्नमेन्ट जेनाखि इउपिएफएल बेयावहाय हाबनो हागोन आरो खोथाल' होगोन बिथांमोनहा नाथाय खामानिया मोनसेबो साक्सेस गैया नोंनो स्किम हरगोन होनगोन बे स्किमाबो जानानै फैया मालाबाबो हरनाय नङा बिसोरो आं सानो गथिखे बेखायनो बिथांमोननाव स्किमानो गैया होननानै मानो होनना बुंबा आं एमएलए नि आखाइनि मानसिमोन दिनै आंनो मोनसेबो स्किम मोनाखैब्ला आरो गुबुना बहा मोनगोन दा बेखायनो आङो गोथौवै सिन्था खालामना मोनदों बिसिनाव स्किमानो गैमारा हयथ' गुबुननि स्किमखौसो बिथांमोनहा बायै लाबोनानै एसे एनै देखायफ्लाफैदों दा बेखायनो आङो बुंबावगोन लास्ट जोबथारनायाव जोंनि जेनाखि एक्स एनडिबि निफ्राय जोनोम जानाय एपिबि आहाय थगायनाय गैया बिसिनि जेनाखि बिटिआर रेकर्ड जानायजों लोगोसे जेनाखि साम' खांख्राइ फाननानै जाग्रा ना गुरनानै फाननानै जाग्रा केम्पिंआव दान बियै जोंना केम्पिं सलायनाय गैया खिन्थु बेयावहाय सोरबा ना गुरग्रा सोरबा साम' खननानै जाग्रा सोरबा एम्फौ फाननानै जाग्रा बिथांमोनाबो 1500बाबो हरदोंमोन नाथाय बिथांमोना बेल'नो दुखुनांथावा दानि रुलिं पार्टिनिफ्राय बा इउपिपिएल सरखारनिफ्राय बिसिनो सुद आसल बेसेबां होफिनखो ना होफिननो रोंदिया दा बेखौसो आङो सिन्था खालामबाय थायो बीते दिनों में देश का सामर्थ्य और उसका संयम दोनों देखा है मैं सबसे पहले भारत की पराक्रमी सेनाओं को सशस्त्र बलों को हमारी खुफिया एजेंसियों को हमारे वैज्ञानिकों को हर भारतवासी की तरफ से सैल्यूट करता हूं हमारे वीर सैनिकों ने ऑपरेशन सिंदूर के लक्ष्यों की प्राप्ति के लिए असीम शौर्य का प्रदर्शन किया मैं उनकी वीरता को उनके साहस को उनके पराक्रम को आज समर्पित करता हूं हमारे देश की हर माता को देश की हर बहन को और देश की हर बेटी को ये पराक्रम समर्पित करता हूं साथियों 22 अप्रैल को पहलगाम में आतंकवादियों ने जो बर्बरता दिखाई थी उसने देश और दुनिया को झकझोर दिया था छुट्टियां मना रहे निर्दोष मासूम नागरिकों को धर्म पूछकर उनके परिवार के सामने उनके बच्चों के सामने बेरहमी से मार डालना यह आतंक का बहुत विभत्स चेहरा था क्रूरता थी ये देश के सद्भाव को तोड़ने की घिनौनी कोशिश भी थी मेरे लिए व्यक्तिगत रूप से ये पीड़ा बहुत बड़ी थी इस आतंकी हमले के बाद सारा राष्ट्र हर नागरिक हर समाज हर वर्ग हर राजनीतिक दल एक स्वर में आतंक के खिलाफ कड़ी कार्रवाई के लिए उठ खड़ा हुआ हमने आतंकवादियों को मिट्टी में मिलाने के लिए भारत की सेनाओं को पूरी छूट दे दी और आज हर आतंकी आतंक का हर संगठन जान चुका है कि हमारी बहनों बेटियों के माथे से
सिंदूर हटाने का अंजाम क्या होता है। साथियों, ऑपरेशन सिंदूर ये सिर्फ नाम नहीं है, ये देश के कोटि कोटि लोगों की भावनाओं का प्रतिबिंब है। ऑपरेशन सिंदूर न्याय की अखंड प्रतिज्ञा है। 6 मई की देर रात, 7 मई की सुबह पूरी दुनिया ने इस प्रतिज्ञा को परिणाम में बदलते देखा है। भारत की सेनाओं ने पाकिस्तान में आतंक के ठिकानों पर, उनके ट्रेनिंग सेंटर्स पर सटीक प्रहार किया। आतंकियों ने सपने में भी नहीं सोचा था कि भारत इतना बड़ा फैसला ले सकता है। लेकिन जब देश एकजुट होता है, नेशन फर्स्ट की भावना से भरा होता है, राष्ट्र सर्वोपरि होता है, तो फौलादी फैसले लिए जाते हैं, परिणाम लाकर दिखाए जाते हैं। जब पाकिस्तान में आतंक के अड्डों पर भारत की मिसाइलों ने हमला बोला, भारत के ड्रोन्स ने हमला बोला, तो आतंकी संगठनों की इमारतें नहीं, बल्कि उनका हौसला भी थर्रा गया। बहावलपुर और मुरिद के जैसे आतंकी ठिकाने एक प्रकार से ग्लोबल टेररिज्म की यूनिवर्सिटीज रही है। दुनिया में कहीं पर भी जो बड़े आतंकी हमले हुए हैं, चाहे 9/11 हो, चाहे लंदन ट्यूब बॉम्बिंग हो, या भारत में दशकों से जो बड़े बड़े आतंकी हमले हुए हैं, उन सब के तार कहीं ना कहीं आतंक के इन्हीं ठिकानों से जुड़ते रहे हैं। आतंकियों ने हमारी बहनों का सिंदूर उजाड़ा था, इसलिए भारत ने आतंक के ये हेडक्वार्टर्स उजाड़ दिए। भारत के इन हमलों में 100 से अधिक खूंखार आतंकवादियों को मौत के घाट उतारा गया है। आतंक के बहुत सारे आका बीते 2.5-3 दशकों से खुलेआम पाकिस्तान में घूम रहे थे, जो भारत के खिलाफ साजिशें करते थे। उन्हें भारत ने एक झटके में खत्म कर दिया। साथियों, भारत की इस कार्रवाई से पाकिस्तान घोर निराशा में गिर गया था, हताशा में गिर गया था, बौखला गया था। और इसी बौखलाहट में उसने एक और दुस्साहस किया। आतंक पर
भारत की कार्रवाई का साथ देने के बजाय पाकिस्तान ने भारत पर ही हमला करना शुरू कर दिया। पाकिस्तान ने हमारे स्कूलों, कॉलेजों को, गुरुद्वारों को, मंदिरों को, सामान्य नागरिकों के घरों को निशाना बनाया। पाकिस्तान ने हमारे सैन्य ठिकानों को निशाना बनाया। लेकिन इसमें भी पाकिस्तान खुद बेनकाब हो गया। दुनिया ने देखा कि कैसे पाकिस्तान के ड्रोन्स, पाकिस्तान की मिसाइलें भारत के सामने तिनके की तरह बिखर गई। भारत के सशक्त एयर डिफेंस सिस्टम ने उन्हें आसमान में ही नष्ट कर दिया। पाकिस्तान की तैयारी सीमा पर वार की थी, लेकिन भारत ने पाकिस्तान के सीने पर वार कर दिया। भारत के ड्रोन्स, भारत की मिसाइलों ने सटीकता के साथ हमला किया। पाकिस्तानी वायुसेना के उन एयरबेस को नुकसान पहुंचाया, जिस पर पाकिस्तान को बहुत घमंड था। भारत ने पहले 3 दिनों में ही पाकिस्तान को इतना तबाह कर दिया जिसका उसे अंदाजा भी नहीं था। इसलिए भारत की आक्रामक कार्रवाई के बाद पाकिस्तान बचने के रास्ते खोजने लगा। पाकिस्तान दुनिया भर में तनाव कम करने के लिए गुहार लगा रहा था और बुरी तरह पीटने के बाद इसी मजबूरी में 10 मई की दोपहर को पाकिस्तानी सेना ने हमारे डीजीएमओ को संपर्क किया। तब तक हम आतंकवाद के इंफ्रास्ट्रक्चर को बड़े पैमाने पर तबाह कर चुके थे। आतंकियों को मौत के घाट उतार दिया गया था। पाकिस्तान के सीने में बसाए गए आतंक के अड्डों को हमने खंडहर बना दिया था। इसलिए जब पाकिस्तान की तरफ से गुहार लगाई गई, पाकिस्तान की तरफ से जब ये कहा गया कि उसकी ओर से आगे कोई आतंकी गतिविधि और सैन्य दुस्साहस नहीं दिखाया जाएगा, तो भारत ने भी उस पर विचार किया। और मैं फिर दोहरा रहा हूं, हमने पाकिस्तान के आतंकी और सैन्य ठिकानों पर अपनी जवाबी कार्रवाई को अभी सिर्फ स्थगित किया है। आने वाले दिनों में हम पाकिस्तान के हर कदम को इस कसौटी पर मापेंगे कि वो क्या रवैया अपनाता है। साथियों, भारत की तीनों सेनाएं, हमारी एयरफोर्स, हमारी आर्मी और हमारी नेवी, हमारी बॉर्डर सिक्योरिटी फोर्स बीएसएफ, भारत के अर्धसैनिक बल लगातार अलर्ट पर है।
सर्जिकल स्ट्राइक और एयर स्ट्राइक के बाद अब ऑपरेशन सिंदूर आतंक के खिलाफ भारत की नीति है। ऑपरेशन सिंदूर ने आतंक के खिलाफ लड़ाई में एक नई लकीर खींच दी है, एक नया पैमाना, न्यू नॉर्मल तय कर दिया है। पहला, भारत पर आतंकी हमला हुआ तो मुंह तोड़ जवाब दिया जाएगा। हम अपने तरीके से, अपनी शर्तों पर जवाब देकर रहेंगे। हर उस जगह जाकर कठोर कार्रवाई करेंगे जहां से आतंक की जड़ें निकलती हैं। दूसरा, कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा। न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा। तीसरा, हम आतंक की सरपरस्त सरकार और आतंक के आकाओं को अलग अलग नहीं देखेंगे। ऑपरेशन सिंदूर के दौरान दुनिया ने पाकिस्तान का वो घिनौना सच फिर देखा है, जब मारे गए आतंकियों को विदाई देने पाकिस्तानी सेना के बड़े बड़े अफसर उमड़ पड़े। स्टेट स्पॉन्सर्ड टेररिज्म का ये बहुत बड़ा सबूत है। हम भारत और अपने नागरिकों को किसी भी खतरे से बचाने के लिए लगातार निर्णायक कदम उठाते रहेंगे। साथियों, युद्ध के मैदान पर हमने हर बार पाकिस्तान को धूल चटाई है और इस बार ऑपरेशन सिंदूर ने नया आयाम जोड़ा है। हमने रेगिस्तानों और पहाड़ों में अपनी क्षमता का शानदार प्रदर्शन किया और साथ ही न्यू एज वॉरफेयर में भी अपनी श्रेष्ठता सिद्ध की। इस ऑपरेशन के दौरान हमारे मेड इन इंडिया हथियारों की प्रामाणिकता सिद्ध हुई। आज दुनिया देख रही है 21वीं सदी के वॉरफेयर में मेड इन इंडिया डिफेंस इक्विपमेंट्स, इसका समय आ चुका है। साथियों, हर प्रकार के आतंकवाद के खिलाफ हम सभी का एकजुट रहना, हमारी एकता हमारी सबसे बड़ी शक्ति है। निश्चित तौर पर ये युग युद्ध का नहीं है, लेकिन ये युग आतंकवाद का भी नहीं है। टेररिज्म के खिलाफ जीरो टॉलरेंस, ये एक बेहतर दुनिया की गारंटी है। साथियों, पाकिस्तानी फौज, पाकिस्तान की सरकार जिस तरह आतंकवाद को खाद पानी दे रहे हैं, वो एक दिन पाकिस्तान को ही समाप्त कर देगा।
पाकिस्तान को अगर बचना है तो उसे अपने टेरर इंफ्रास्ट्रक्चर का सफाया करना ही होगा। इसके अलावा शांति का कोई रास्ता नहीं है। भारत का मत एकदम स्पष्ट है। टेरर और टॉक एक साथ नहीं हो सकते। टेरर और ट्रेड एक साथ नहीं चल सकते और पानी और खून भी एक साथ नहीं बह सकता। मैं आज विश्व समुदाय को भी कहूंगा, हमारी घोषित नीति रही है, अगर पाकिस्तान से बात होगी तो टेररिज्म पर ही होगी। अगर पाकिस्तान से बात होगी तो पाक ऑक्युपाइड कश्मीर पीओके उस पर ही होगी। प्रिय देशवासियों, आज बुद्ध पूर्णिमा है। भगवान बुद्ध ने हमें शांति का रास्ता दिखाया है। शांति का मार्ग भी शक्ति से होकर जाता है। मानवता शांति और समृद्धि की तरफ बढ़े, हर भारतीय शांति से जी सके, विकसित भारत के सपने को पूरा कर सके, इसके लिए भारत का शक्तिशाली होना बहुत जरूरी है और आवश्यकता पड़ने पर इस शक्ति का इस्तेमाल भी जरूरी है। और पिछले कुछ दिनों में भारत ने यही किया है। मैं एक बार फिर भारत की सेना और सशस्त्र बलों को सैल्यूट करता हूं। हम भारतवासी के हौसले, हर भारतवासी का एकजुटता का शपथ, संकल्प, मैं उसे नमन करता हूं। बहुत बहुत धन्यवाद।